लोगोफोर आंनि बे गोदान चेनेलाव लोगोफोरखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै जोङो अमानो दोनखिया खादों आरो नै ओरै खिथालाय दोनखिया नै फालथिनि मोनबाय बेखौ अमानो रुनांगौ। अमानो जा मोजां मोजां खालामलै नै ओमफ्राय अमानो रुनोसै दा। ओमफ्राय नै मैफ्राय लाबाय ओंख्रि जानो नो आलासि जाफैदों जोंहा दाउ जाफैदों। आलासि जाफैदोंमोन बाजैमोननाव ओमफ्राय दा दोनखिया खाबाय मोजां मोजां दंथारो। अमानो दोनखियाजों ओंखाम संनायाव रुफाबा मोजां जायो अमाया फुङोनो। ओमफ्राय लामा लामा थाबायनानै खागासिनो नुनाय मानि खादों नुनाय मानि खादों आरो नै हाग्रायाव अमा लाबाबो बिदि खस्थ' खालामनांगौ जायो। सोर खायो आं खाया जा मोजां मोजां दं। मालाबा खाफैबावगोनहाय जि साखाखानानै फैगोन बे आखाइ गोलाव गखाय दोनबोनोसै जि साखानोसै हा साखानानै फैनोसै जों जा गरमाव नै फैसासो गरम रोसि गजोब्बाय नै आंहाथ' लोदोआ जानायनिबो जुर गैया मावनायनिबो जुर गैया। खिनायावल' खम खियो होनदोंहाय नोङो। खिनायाव खम खियो आरो एसे जानायावबा देनजारखा हाथ' मेंलायलायो आं नोगोद थाबायनो बाथारबाय मालानो मोनहैयोसो सानबाय। अयथासार गोलाव नै नोंसिनाव मोजां मोजां दंखागोनहाय हाग्रा गुदुबाबो हाखौनो हनै मोजां मोजांथार दोनखिया खादों लोगोफोर अमानो बेजोंनो मोजां अमाया थास'खौल' रुवा लोगोफोर दोनखियाखौबो खायो रुनांगौ अमानो। अमाया जेरैखि देरा बेखौल' नायथारनांगौ आरो एसे मोजां दंथारो। ओंखामखौल' संनानै होनाङा माइरं संनायावनो बेखौबो हानानै हरफाजाखायो होफानांगौल' दानस'नानै भाजा जाहैबावगोनसो दा अमानो खानायखौनो बेखौ फुवारना होदो जा मोजां फानहैदोलै नों दा दोनखिया फाननानै जाग्रासो माबिलै जुखाम जोंहाबो एसे लानोसै नामा नाङानो जाया फैदों आरो नै दोनखिया खादों अमानो नै लामायानो सानै बिजों थांनांगौ। ओमफ्राय नै गिथावथावल'खा जायगायालाय नै औवा आसु गोजा नै हारसिंसो फैजानाय नङाबा आंथ' फैखायाहाय नैबे फैयो जोंना बिजामादैनाव फैबाय थायो हारसिं अरनोसै आंखौलै नै मामा नागिरो थास' नागिरो बिसोर हास'खौ माबा थास'खौ अमानो ओरैबायदि मोजां नै बेयावबो दङ जा मोजांखा नै मा एसे मोजां नै अमाबो जागोन मानसिबो जागोन जागोन ना जाया नोंसोरलाय लोगोफोर नै मोजांथार आरे दाउ ओंखाम ओंख्रि गेलेनायावसो बिदिखौ दाउ खालामलायो बे गिदिर गिदिरा दाउलारा आलु कम्पानि दाउला नोंसिना खि दाउला जायो नामा एसे मोजां खारनोसैसो उनाव मोसौफ्रा
जानायखौ गारना खानोसैमोन ओरैनो सोलाबा रावखौ लांनाय गावबागाव थ्रु सोमना खाथनाया बारियाव न'आवबो बारियाव थायाबा मुराखौ बुखुनानै लांनानै गायहैजोबनांसिगोनलै गयाव खोनायाखै ए मुराखौ बुखुनानै लांनानै गायहैजोबनांसिगोन नै गोलोमजोब्बाय अयथासार थाम्फै अरबोजोब्बाय नै बिखुङाव आलौजोब्बाय फैदो गैला दावबायसाखौ लाफानांगौबाथ' गैलामोन दावबायसाया बिमानैनाव थाबोबाय फैयानो जोंजों आरो मालाय थाइबाबो जोगोनार थाइसेखौनो बानायबावो जोगोनार थाइसेनो जोगोनारबो लादों मैफ्राय हरदों आलासि जाहैनायाव नै लोगोफोर अमानि मा खोख्लैलायनायसै नै अयथासार मोजां मोजांखालै